Turun deh ke tadi deh. Hello guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो जोंहा फैबाय थानाय फुंगा 22थि जितु उदालगुरि डिस्ट्रिक्टनि ब्रह्म धोरोमनि कनफारेन्स बोसोरारि कनफारेन्स। बे कनफारेन्सआ जोंहा जोंनि आनसलिक गिरुवा बे गिरुवा आनसलिकआव जोंहा फैबाय थानाय 6-8 तारिखआव जागोन। बिदिनो मोनसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोना नायनो हासिगौ नै गेटआ मथा मथि जाफ्रामजोब्बाय। टिम मोनसे मोनफैबावबाय। जोंनि गामिनिनोमोन बिसोरो मोनफैबाय। जोंना फंबाय बिराद हेन्डसाम नै। सोरबा फसायदोंबा बुंहरना लाखा। नै दायो जों हाबलांगासिनो लोगोफोर। नैबे ट्रेक्टराबो जोंनि गामिनिनो दा दिनै जायगा साफा खालामनो थाखाय लाबोदों लोगोफोर। दा नैबे मन्दिर सिङावथ' दा मन्दिर सिङाव हाबलांनि माबायदि साजायदों। ओरै देखायबावगोन दां। जोंनि आनसलिकआ गेरुवायाव गोलैयो लोगोफोर। दा गेरुवा आनसलिकनि ब्रह्म मन्दिरा बेनो। नोंथांमोना नायनो हागोन बेबायदि। देग्लाय गेरुवा जोंनि आनसलिकआव जादों जों उदालगुरि जिल्लानि कनफारेन्सआ लोगोफोर। दा नै ओंखारलांफिनबाय जोङो आरो माथिं मेन पेन्डेलखौबो देखायगोन लोगोफोर। मेन पेन्डेला माथिं दं देखायगोन। दा जों गाइसमोन मेन पेन्डेलथिं थांगासिनो नैबे जोंनि गेरुवानि बाजार जाग्रा जायगा। बाजार जाग्रा जायगाजों हाबलांनांगौ मेन पेन्डेला। लोगोफोर दायो नै मोनफैबाय जोङो मेन पेन्डेलखौ बेयाव बानायदों। आलासिफोर जिरायग्रा आरो मिटिं जाग्राखौ दा हाबलांनि बेयावहाय खामानि मावगासिनो। साफाय अभियान सोलिगासिनो। बे मेन पेन्डेल। खामानि मावनो लाबोजोबदों गामिनिफ्राय। दा नै हासिब लायै फैदों। बहा थांनो नागिरदों? फंबायमोन मोजां माव दे। जागोन। आरो साबसक्राइब लाइक कमेन्ट होननानै बुंहर खनसे फंबाय। अन्नानै जाय भिडिअखौ नायो अन्नानै साबसक्राइब आरो लाइक कमेन्ट खालामना हरलायलायदो। माबायदि भिडिअ नांगौ खोन्थालायहरदो। जाहाथे गोदान भिडिअ लाबोनो हाथों। धन्यबाद फंबायनिसिम रोजा रोजा। गाइसमोन बरिया मोसागासिनो नाय।
Ini जोंहा बुन्दु भिडिअ लागासिनो हाय हेलो दोस्तों आने वाले मीटिंग में मतलब डांस करेंगे तो अभी रिहर्सल हो रहा है जोंना ब्लगा बर'निसो लोगोफोर बर'नि बुंनो आरो लोगोफोर फैबाय थानाय फैबाय थानाय मीटिंनि थाखाय मोसानाय सोलोंगासिनो 10 आरो 8 आव जोंहा नुनो मोनगोन ब्रह्म धर्मनि डिस्ट्रिक्टनि उदालगुरि जिल्लानि मामोन कनफारेन्स खुंनो थांगासिनो दङ जानुवारि फैबाय थानाय 10, 8 तारिखआव दा बेवहाय मोसानो थाखाय नै सिख्लाफोरा प्रेक्टिस खालामदों ओमफ्राय आरो जों नायगासिनो सिख्लाफोर नुबाथाय जोंबो गरम नालाय एकदम जोंथ' रोंखायानोसै नायनायावनो उस्ताद नै जों एकदम नायनायाव उस्ताद मानसिफोर दङ एकदम नायग्राल' जेरावबो उदाया नायनायावल' नायग्राल'सो आइमोना जाय बिथांमोना आंनि ब्लगखौ नायबाय थादों बिथांमोनाबो फैनो हागोन प्रग्रामाव थ' उदालगुरि डिस्ट्रिक्ट नोंथांमोना नाजानायनि ब्लग चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय साबस्क्राइब लाइक कमेन्ट मिथिगौ नोंथांमोनाबो खालामगोन एसे सापर्ट खालामबानो जाबाय नाजानायनि ब्लगखौ आदामोन आगैमोन आब'मोन आंनि बैसोआव देरसिन उन्दै गिदिर फंबाय बिब' बिनानाव आइमोन आफामोन बियाव मानाव ज'जोबो नोंथांमोना साबस्क्राइब लाइक चेनेल साबस्क्राइब खालामदो आरो बर' हिसाबै नायलांदो दाना